खुलुमबाय बयखौबो आंनि लाइभआवहाय नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आरो लोगोसेनो मोनाबिलिनिबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय नोंथांमोननिसिम। दिनै आङो फाइनालि नोंथांमोननि सिगाङावहाय लाइभ फैबाय, नोंथांमोना फैनो होबाय थानायलाय। ओमफ्राय दा नोंथांमोना आंजों रायज्लायनो हागोन, माबाफोर सोंनांगौ दङबा सोंनो हागोन। आङो दा गौरां भेलियाव दंफैयो, मानो होनबा आंनि रुमावहाय नेटआ मोजाङै मोना, बेखायनो आं गौरां भेलियाव फैबाय। एस बर' र' दै कमेन्टआ बिराद स्पिड थांबाय, ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा र' दा आं हाखाबा र'। हाय आब' दिपालि बसुमतारी, हेल' आगै मा खालामदों आब'? नै आं जिरायनानै दङ, नोंथांमोनजोंनो रायज्लायनो होननानै लाइभ फैबाय दिनैयो फार्स्ट टाइम। एस बर' हाय आब' हेल' बानि 99 एफनो हाय हेल' दिबि सना बर' हाय हेल' सोरांसा बर' हाय आब' हेल'। बे हाय हेल'खौ आङो जेनेबा गासिबनिसिमबो हाय हेल' खालामबाय, ओमफ्राय माबाफोर कुइसन खालामनो लुगैबा खालामनो हागोन नोंथांमोना दे। कुइसन खालामदो माबाफोर। हाय आब' सना मा खालामदों? नै नोंथांमोनजों रायज्लायनो थाखाय आङो लाइभ फैदों, गौरां भेलियाव दंफैयो दायो। बिराद खाथिद्राय जादों नामा केमेराया? ओमफ्राय आंजों लोगोसे लोगोफोर दङ, बै सिङाव थांबाय बिसोरो नुजायानो। ओमफ्रायो सासे दंफायो फंबाय एम जे। माने आङो दे माबाफोर बुंहरगोन नामा? आं नायगासिनो रायजोफोरनि कमेन्टखौ। माने आङो बिदि लाइभ फैफेराखै नालाय, ओमफ्रायो माखौबा बिदिनो कनफिउस जाजानो गिनानै माखौबा कनफिउस जायो नालाय, आङो बेखौ लाबोफादों आरोना। लाबोफादों लिंबोफादों। आब' मेथाइ जाहो, लोगो मोनबा जाहोगोन आगै दे। ब्रकेन गेमिं बड'आब्लि मा खालामदों आब'? नोंथांमोनजों रायज्लायदों आङो। हाय हेल'खौ आङो हाय आब' मिस इउ इयान आपडेट मिस इउ टु आगै, नोंखौथ' आं नुवाखै रियेलाव थेवब्लाबो। मोजां दे आंना आगैमोन, खबरा मोजाङैनो दङ। बे केमेराया आंना मोजां नुवाखै नामा? फुगारबासो हामसिगोन नामाथाय? आखाइजोंसो फुगारलायबावबाय, हालासो आङो र'। लाइटखौ एसे सुगारसै र' दै, आं केमेरा बोरैबा आं जानला मोनला लायोना मबाइलखौ। औ एसे मोजांसो मोनबाय। ओमफ्राय हाय आब' गुड इभिनिं टु इउ। आंना खबरा मोजां। 100K गिभवेआ मा खबरनो बिरफुं? ए आं नुथ'वाखै। गुड इभिनिं 100K नि पार्टिखौ गावल' जादों। बेखौनोथ' आं नोंथांमोननि थाखाय मोनसे माबा लानानै फैनागिरदों, गिभवे ना? गिभवे लानानै फैनो नागिरदों आङो। बेखौनो आङो नैबे लाइभनि गेजेरजों बुंनानै होननानै लाइभ फैबाय आरोना। प्लास नोंथांमोना दि आंनि भिडिअ'आव कमेन्टफ्राव बायदिसिना कुइसन खालामहरो, बेखौनो नोंथांमोनखौ बे लाइभआव जाहाथे सोंनानै लायो, बेखौ आङो लुगैनानै फैनाय जादों आरोना। नोंथांमोना माबाफोर गोसोब्ला सोंनो हागोन। सोर बेलाय? साइन स्टारलिं वेर आर इउ फ्रम? आइ एम फ्रम बड'लेण्ड, बाक्सा डिस्ट्रिक्ट। खबरा मोजां औ। सोमदोन बसुमतारी, रिबिका बर'। हाय आब' सना हेलौ नानि आगै। एक्सुलि आङो हिन्जावसाफोरखौ नानि होनो बांसिन, ओमफ्राय हौवासाफोरखौ आगै होनो आरोना। दि नामानो दिनो बिथांना। आब' नोंना गामिया अबाव होनदों बिथाङा? आंना गामिया
बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मुसलपुरनि सानजा बांनाबारि होनो आंनि गामिखौ दे। औ ओइ आब' मा खबर? खबरा मोजां आगै। मोनाबायलै आब'। दे आगै दे उन्दुदो दे नङाबा फरायदो। आंना टाइमानो जास्लाबा बेखायनो मोनाबाय एसे। कमेन्टखौनो नायस्लाबनो रोङा रागा जोंहरनोसै जाबाय। माबोरै दं नोङो आं माने हाइ हेल'फोरखौ बेसे बुंबाय थानोना। बेखायनो आङो कुइसनखौल' नागिरबाय आरोना। माबोरै दं रिंखि? आं मोजाङैनो दङ दि बसुमतारी। आदा जागोन नामाथाय आदा जागोन बायदि मोनबाय आं। भइसआ बोरैबा जादों आंना। निजोम बसुमतारी आइ लाभ इउ आब'। लाभ इउ टु आगै। मुसलपुर दि बड'सा येस आंना मुसलपुर। आङो दिनै फार्स्ट टाइम नालाय नोंथांमोना रागा जोंनाङा दे आङो सोरनिबा कमेन्टखौहाय पिकआप खालामनो हायाखैब्ला बिनि थाखाय सरि बिनाय थाबाय। जायखिजाया आङो बांसिन कुइसन हरनायफोरखौ आङो नागिरदों आरोना। बिदि गौरां भेलियाव हटेल प्राइस बेसेबां लायो आरो ना आं मोनथिया आगै बे हटेल प्राइसखौ। 5000निफ्राय स्टार्ट ए 5000निफ्राय स्टार्टनो आंथ' मोनथिया। ओमफ्राय हटेला मा गोजौथिं दं नामा? औ ए अ आं खालि फैबाबो जानो माबा सोरनिबा बार्थडे माबा माबिबा फैनाय जायो आरोना। ओमफ्राय नै दिनै फैबाय आं थाग्रा खाथि जाखायो नालाय। ओमफ्राय हटेला बेसे लायो गोजौआव दं ना मा दङ? फैनानै सोंफैब्लानो जाबाय जेबो नङा। आब' नों अबहाय थायो? आङो दायो माबायाव थायो। मा होनो बेखौ बौ बाजाराव थायो आङो। सिगाङाव बै माबायाव थायोमोन रेल स्टेसन खाथियावनो। बबाव दं? आं गौरां भेलियाव दङ। दैथुन बर' आंनि चेनेलखौबो जानांगौ बेखैबो साबसक्राइब खालामनानै होदो आब' अननानै। अके दे आङो साबसक्राइब खालामना होगोन दैथुन बर'। दा अफाय दं? आं गौरां भेलियाव दङ। एलेक्स इउटुबार न'आव ना क'क्राझाराव दं आब'? आं क'क्राझाराव दङ नै गौरां भेलियाव दङ आङो। रिप्लाइखौनो होथ'नो रोंला रागा जोंहरनोसै जाबाय। रागा जोंनाङा रावबो दे अननानै आङो नै बिथिं दङ जोंहा। बिराद कमेन्ट फैगासिनो दं रिप्लाइखौनो होख'नो जायाखै आंथ' ओरै ख्रो हरो नालाय सोरखौबा नुलायलाङा ओमफ्राय खुलुमबाय गासैखौबो माइबां मा बियो मिबां ना माइबां बे त्रिपुरानिफ्राय खुलुमबाय माइबंनिफ्रायसो औ माइबं नै बिथिंसो मोजां नुदोंमोन ना ओमफ्राय मोनसे खोथा रायजोफोर औ थाख्लाय साराबो लाइभ होफेराखै दाख्लैहाय आं औ जेब्ला गावखौ नायो बुंदों माने औ लाइभ फैगोन आंबो जेरि एबार बुंनानै होबा माबायदि जागोन होनना ओमफ्राय मोजांसो जागोन सार होनदां ओंखायनो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामनानै सारखौबो माबारैनो 100K खालामनानै होदो आरो सारा बिनि लाइफआवनो बुंनानै होनोसै आं दे सारा बुंदो बावैसोनो गोबां गोदान एक्टर एक्ट्रिसफोर लानो नागिरदों जायफ्रा गोसो गुदुं अडिसन लागोन नामा औ जेब्ला गाव अ मोजां जायो अ थ' बिनिखायनो होमबाथ' बिराद मोजां इसोरनियाव जागोन औ बिनानै हो थाबैनो मोजां जानायनि औ सानाया दाबो दंबावो ओमफ्राय पाइप औ बख'वाखै बिथाङा अपारेसन ओमफ्राय जादोंमोन ना साराबो फार्स्ट टाइम लाइभ स्टन फैनो जादोंमोन नागिरदों नोंथांमोना नुनो मोनगोन नेनानै थाबाय थाबानो जाबाय औ रायज्लायदो आं कमेन्ट नायनो ओमफ्राय नै बिथिंसो थानोसै आं बिथिंसो मोजां नुदोंमोन लाइटजों बेयाव जिरायदो होमबा औ बिथिं माबा फुरलाला नुदों मोदानो गबायसो बयफ्रेन्ड दंना गैया आगैमोना मानो बे बाथ्राखौल' सोंबाय थायो आं लाजियो माने
बिराद माखासे देमा सुबुंफोरबो नायो नालाय आंनि माबाखौबो चेनेलखौबो भिडिअफोरखौ बेखायनो आङो बेफोरनि खोथाखौ रायज्लायनो बायो ससियेल मिडियायावहाय लोगो मोनबा खोन्थागोन दे बिदि रियेलाव लोगो मोनबा पार्सनेलि आं नोंनो खोन्थासिगोन चेन्जनो नामाबो थेंक्स आब' अके थेंक्स इनस नार्जारि हेल' आब' नोंनि इडुकेसना बेसेसिम आब' आंना बिराद खमलै आगै आं खोन्थानोसै थेवब्लाबो आङो बिए पासल' ग्रेजुवेसन कमप्लिटल' खालामदों आङो आं गौरां बेलायाव दङ सोरबा खाथिनि दं नामा दङब्ला फैदो फैनो हागोन निजोरा मुसाहारि हाय आब' हेलौ नोंसोरजोंनो रायज्लायदों आङो रावबो जेबो सोंनो गोसो गैया नामा जेबो दैमु गैया बसुमतारी आब' मालाबा लोगो हमहैगोन दे ट्रेन स्टेसनाव आंबो क'क्राझारनिखा अके फै लोगो हमफै आङो बेयावनो थाबाय थाखायो खिन्थु जेब्लाबो थाया आरो ना माब्लाबा डिउटिया आंना मर्निं शिफ्टाव जायो माब्लाबा इभिनिंआव जायो थेंक इउ आब'नि बयफ्रेन्डखौ नायगौमोन जेब्ला सम फैगोन अब्ला देखायगोन दे बिटिआर गेमिं गुड इभिनिं आब' सना गुड इभिनिं सानसु बसुमतारी खबर सबर मोजां ना आब' औ मोजां आगै दे बोरमा आइसोखां दे बोरमा हे मेदाम हेल' मा इयो दुखु मोनबाय आदसा आंनाव फैयाखै सोरनिबा कमेन्टनि रिप्लाइ होजायाखैबा हरफिनबानो जाबाय दे गाज्रि मोननो नाङा आं नायख'नो हायाखै आरो फार्स्ट टाइम लाइभ फैदोंना आङो रिप्लाइखौनो होख'नो हायासै आब' बयफ्रेन्ड दंना गैया र' बेखौ आङो नोंखौ लोगो मोनबा खिन्थासिगोन पार्सनेल ससियेल मिडियायाव बुंथ'ला गाज्रि दामोन जयन्त बर' गुड इभिनिं बिनानाव गुड इभिनिं आदा एएन प्रडाक्सन हेल' आब' फार्स्ट टाइम लाइभ फैबाय औ आं फार्स्ट टाइम लाइभ फैबाय बेखायनो आङो एसे माने नोंथांमोननि कमेन्टसफोरखौबो आं नायस्लाबजोबनो हायाखै सोरनियाबा थालांदोंबा गाज्रि मोननो नाङा निमाहा होबानो जाबाय थाख्लाय सारनि आपडेट नांबावगौ आब' एसे आङो मा आपडेट होनो दा बिथाङा माने माबायाव गैया आरोना मा होनगोन बेहा अपारेसन जादोंमोन नालाय आदा थाख्लाया स्टन जादोंमोन बेनाव उदैयाव ओमफ्राय अपारेसन जानानै दा एसे मोजाङाव फैहांबाय आरो जुदि बिथांनि देहाया थाबैनो मोजां जायोबा स्ट्रं जाफिनोबा निस्सय नोंथांमोना लाइभ फैगोननो आदा थाख्लाया नोंथांमोना रायज्लायनो हागोन आदा थाख्लाय नार्जारिनि चेनेलावनो रायज्लायनो हागोन नोंथांमोना जेब्ला लाइभ फैयो अब्ला रायज्लायबानो जाबाय सुजित दैमारि हाय आब' मा खबर मोजां आगै ओमफ्राय आब' डिउटि औ आं डिउटिखौ आंना मर्निं शिफ्टआवमोन आंना डिउटिया ओमफ्राय जोबनानै संनानै जानानै दुगैनानैथ' आङो नै लेट जाबाय नोंथांमोनजों लाइभआव रायज्लायनो फैनो होननाया 5था बारलायलायबाय दा आब'नि नेक्स्ट फिल्मखौ माबायदि खालामनो गोसोआबो बेखौ आङो आंनि ब्लग भिडिअ'नि गेजेरजोंनो फोरमायसिगोन मोनसे प्रजेक्ट फैनानै दङ ओमफ्राय बियो जुदि फाइनाल जायोबा आङो नोंथांमोननो खबर होगोन अके एसे मोजाङानो मोनदों बेवहाय एसे माबाया आंना केरेक्टाराहाय एसे माबा जागोन आरोना दस्रा रोखोमनि जागोन आरो दिपालि बसुमतारी आब' नोंना बयफ्रेन्ड दंना गैया प्लिज रिप्लाइ हो दिपालि बसुमतारी आगै आङो दा बेखौ बुंथ'ला आंखौ माब्लाबा लोगो मोनोबा खेबसे सोंफिनबानो जाबाय दे बयफ्रेन्डनि खोथाखौ आं बुंथ'ला राजिब ब्रह्म मा खबर मेदाम मोजां
आयौ आं हाला नायस्लाबनो बड' गुल्लु मानि केमार आब' आलासि जानो थांनाया फैबाय नामा आं बहाय आलासि जानो थाङामोनलाय आं आलासिथ' जानो थाङाखै गोमजोर बसुमतारी गौरां भेलिनिफ्राय दासो फैदों आंबो लोगो मोनगौमोनथ' होमबा जों आरो दासो फैबायना रंजालि ब्रह्म हाय आब'सना दिनैसो फार्स्ट टाइम लायफैबाय औ रंजालि आगै दिनैसो फार्स्ट टाइम आंहा खोनादोंना खोनायाखैथाय नोंथांमोना आं मिथिला दे खोनादों नामाथाय बड'लेण्ड हिर' एनिथिं एमजिया नोंखौ गोसथोयो थैखाबाय मा हामालै फंबायसो नै खाथियावनो ओइ सोर होनदों नोंहा दङ फंबायसो बियो ओमफ्राय आङो फार्स्ट टाइम नालाय दिनैसो आं लायफैफेराखैमोन नालाय ओमफ्राय बेखौ आङो लिंबोफानाय जादों आरोना स्टेटास अफिसियेल त्रिपुरा लेंगुवेज 50% सेमनो यस आप लोग ने बहुत बार बोला 50% सेम है बोल के 50% सेम त्रिपुरानि लेंगुवेजजों जोंनि लेंगुवेजजों एसे सेम जाफ्रामो माने माबाजोंबो मा होनो डिमासाफोरजोंबो जायो नन्देस्वर बसुमतारी दासो एसे आनकमन कुइसन मोनबाय आङो गुड इभिनिं आब' गुड इभिनिं टु इउ नन्देस्वर बसुमतारी आगै ओमफ्राय नों बेसेबां दरमाहा मोनो आब' बेखौ एसे बुरजा मानसियानो मिथिनो लुगैयो नामाथाय ओमफ्राय आङो खिन्थानानै होनोसै आरोना खमसो मोनो बुरजा मोना थेवब्लाबो आं खोन्थाना होनसै नङाबा गाज्रि मोननोबो हागौ रागा जोंनो हागौ आं हालासो आंना 30,000ल' मोनो दा मानो होनबा आंना बांद्राय सिनियर जायाखैना आङो जबावहाय बेखायनो 30,000ल' जायो आरोना आंना 4 इयार्स रानिंल' जादों आंना दाबोनो सिनियर जायोबा बारायलाङो आरोना मनस्रि मिथि बर' गोदान एलबाम फैनो लागा दंना गैया गोदान एलबाम फैनो गोनां दंमोन खिन्थु आङो थांनो हागोन ना हालाथाय माने आंनि सुटिजों बिसोरनि जेब्ला सुटिं लागोन ना बे डेटजों मिलायाखै माने आं थांनो हागोन ना हाला बेखौ मिथिला थांनो हायोबा थांसै खिर नुखायो नोंमारगौना नंखायखौसो बुङोनदांलै थेंक इउ दालमानि स्वर्गियारि नानि आब'नि बयफ्रेन्ड मेरा कमेंट क्यों रिप्लाई किया हा रिप्लाई करना नहीं चाहिए था क्या सरि तब तो औ लाइट होबा स्रां नुदोंथ' लाल जागोन लाल मा बिलाइ लारुआत पेला अपिटु नामा आपका नाम बहुत मुश्किल है रे So beautiful sister I am from Mizoram thank you नेरसोन बसुमतारी हाय आब' सना मा ओंखाम जाथ'वाखै दे आङो आगै बेसे सम आंथ' एसेबां माने पुलिसनि जब मावनो थाखाय पुलिस इन्टारभिउ होनो थाखाय एसेबां प्रिपेयार खालामाखैमोन नोंथांमोनहा फोथायगोन ना फोथाया मोनथिया थेवब्लाबो आंनि खोथाखौ लानानै नोंथांमोना प्रिपेयार खालामालासिनो इन्टारभिउ होनो नाङा आरोना जेसेबां हायो प्रिपेयार खालामबानो जाबाय आंथ' नै रानिंआवबो रानिं होनो थाखायबो आङो सानब्रैल' प्रेक्टिस खालामदों ओमफ्राय दा खिन्थु सानब्रैल' प्रेक्टिस खालामनानै सोरबा इन्टारभिउ होयोबा ओरैनो फेल जाखागोन आरोना आंनिखौ दा सोंसै आङो बिराद माने लाथारगोन होननानै होआखैमोन आरोना इन्टारभिउखौ ओमफ्राय आङो गोदो कलेजफोरावहाय एसे खेला गेलेनायनि आंहा माबा दंखायोमोन नालाय एक्सपिरियेन्स दंखायोमोन नालाय बेखायनो आंना हादों आरोना आंनाव आइडिया दंखायोमोन नालाय
दादा एमजेनि भिडिअखौ दासो नायदों मा भिडिअ होदोंमोनथाय बेबा मा भिडिअबा आंथ' होआखै दिनै मालाबानिखौ नायदोंदां कामान्ड'नि एप्लाइआ मालानिफ्राय जागोन बायदि आब' कामान्ड'नि एप्लाइआ नै जासिगोन होननानै बुंबाय थादों जेब्ला जायो अब्ला आं भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजागोन जुदि टाइम मोनोब्ला आरोना जाथ'वाखै जेब्ला जायो अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन नोंथाङा दन बर' गस्ला बायनो गोजां बोथोरनि फैसा हरदोब्रा आब' र' आं होनबावनो जुदि नोंथांनि लागा मोजां अब्ला आङो गिभवे माबा होगोन ना भिडिअ लाबोगोन ना बेवहाय आङो माबायदि होनो सानगासिनो दं आरोना आङो साननैसोनि गेजेरावनो लाबोगोन बे भिडिअखौ ओमफ्राय नोंथांनि लागा जुदि मोजां अब्ला उइनार जानो हायोब्ला बेजोंनो गस्ला बायनानै लादो जागोन ना नङाब्ला आरो माब्लाबा लोगो मोनबा हरनोसै ना मा होनो गासिबो जोगो फैदोंसो आरो बिदिथ' बहा हाख'जोबनो आंबो सादारन पुलिस जबसो मावबाय नालाय आसाम पुलिसा माब्ला एप्लाइ जागोन बेखौ आङो जेब्ला एप्लाइ जायो एप्लाइनि आपडेट होयो अब्लानो आं खबर होगोन नोंथांमोननो दिनेश बर' दा माबेयाव दं आगै आं गौरां बिलियाव दङ आदा माने आंनि रुमनि बारा गोजान नङा आंनि रुमनिफ्राय बयफ्रेन्ड दे लाबोफाबाय था अमृत बर' मा खबर बिनानाव मोजां आदा हादर मुसाहारि आब' नों मा इयो मा बोरैबा लिरबाय नोंखौ माथो मा बेलाय दाखालि आं क'क्राझाराव नुवाखै आब' आंथ' एनि टाइम थाया नालाय डिउटियावहाय हाफ देल'सो जायो आंनि डिउटि गैयि टाइमावसो फैबाय होनदां आब' सुथि मोनदों नामा सुथि मोनाखै आङो सुथि मोनथ'वाखै बिजुलि बसुमतारी हाय आब' मारै दं खबरफोरा मोजांना आरो दामानि मिउजिक भिडिअ बानायथ'वाखै नामा आब' औ खबरा मोजां बिजुलि आगै ओमफ्राय दामानि मिउजिक भिडिअ खालामथ'वाखै आङो फैनोसो गोनां दंमोन बाट हागोन ना हाला नायनोसै हायोबा खालामसै बड'लेण्ड हिर' एनिथिं एम जे हरबावबायलै एम जेसो हरदों बुहुम नार्जारि आब' नों मा ओंख्रि जाया आंना दिनैना आलु गाजर मथरसोमोन ओमफ्राय दुन्दिया बाथोन दिनै निरामिसमोन नालाय आंहा सनालु नार्जारि नोंसोरजोंनो रायज्लायदों आङो सनालु नार्जारि लाभ इउ टु निजोम आगै बयफ्रेन्डनि खोथाखौ आं बुंथ'ला दे माबाफोर कुइसन खालामनोबा खालामदो नायलाय बड'लेण्ड हिर'आ मा हरगासिनो नोंथाङा अबेनिथाय आङो लोगोसे हमनो लुगैलायलांबाय रमत नार्जारि ओंखाम जाखांबाय नामा ओंखाम जाथ'वाखै संनांगोनसो दा थांनानै खोरोमसार बसुमतारी आब' जाहोफैदोलै दाखालिनि आद्राया आं मोनजायाखै गोथावआव फै आइया र' आङो थांगोन दै मालाबा ओमफ्राय रायदावबानो जाबाय माला हाबा जागोन आब' बेखौथ' आं बोरै बुंबावनो आंनाबा माला लांगोनथाय आंखौ मिथिया माथो लांनो ओंखारथ'वा रावबो कुइसनखौल' नागिरनोसै दे आङो गाज्रि दामोनसै खबरफोराथ' खोन्थाखाबाय मोजां आंना दासान्दि
मासे समायना नोङो आं एथबां समायना नङा दस्रा सिख्लाफोर बायदि डिउटि खालामनो बुरैलांसिगोन आङो माहारि बसुमतारी आब' खेबसे आंनि नामखौ बुंलाय माहारि बसुमतारी दे बुंबाय नोंनि नामखौ माबोरै दङ नोंथाङा आसा खालामो मोजाङैनो दङ दे मोजाङैनो था सोरबा केमेरायाव मोजां नुवाखैनो केमेरायानो मा होनो मोजां नंखायालै मा बुंबावनो बोरैबा जालांबाय बोरैबा जालांबाय नामा बि नार्जारि ओइ आब' आंनिखौ मानो खोन्थाया मा सोंदोंमोनथाय आगैया दे सोंफिनलाय दानो माबारै बि नार्जारि नोंथां मा सोंदोंमोनथाय सोंफिनदो संगिता बर' हाय आब' मा खबर मोजां प्रसेनजित नार्जारि मा ओंख्रि जादोंमोन आंना आलु मथर गाजरमोन ओमफ्राय दुन्दिया बाथोन बिष्णु स्वर्गियारि मा खबर बिनानाव मोजां आदा प्रमद नार्जारि डाबल फैयो नामालै दासो फैदो ना खायफा आब' मोनसेखौनो लाइफआव कमप्लिट खालामो आं दासो औ दा बावैसो फैखादों ओमफ्राय नै टाइमा दसेनो जा थांबाय माथो गोजांदों दसेनो आधा औ घन्टासो जाबाय गोजांबायना एसे बेखायनो कमेन्टखौ बोखोना होदोलै एसे र' आब'आ बि भइसनि भिडिअ'खौ र' बोख्लायलाय एसे आब'आ बि भइसनि भिडिअ'खौ नायो नामा नायोना नामा हो नायो औ नायो अबेबा भिडिअखौ बिराद इन्टारेस्टिं मोनो आङो बिनिखौ अबेबा माने बेना गासिबो इन्टारेस्टिंआनो ओमफ्राय आङो समनि आंखालाव बिदि नायजोबनो हाया आरोना जेब्ला टाइम मोनो अब्ला नायो ग्रुपआव नायनानै रिप्लाय होनांगौ बेबो लाखिखायाखै आयौ बबेसिमबा थांखो बेबा दाबा बे लाइभ फैगासिनो गैला नै मायो आदित्य दैमारि पुलिसनि रिटेनाव माबायदि कुइसन फैयो आब' बेखौथ' आङो माबायदि बुंबावनो आङो बांद्राय टाफ जाया कुइसना इजियानो जायो दालाय जेनेबा बर'निनो लिरनो मोनखागोन ना जेनेरेल नलेज बुक्सफोर नायबानो जाबाय मान्थलि जिके ओंखारोना बेफोरखौ नायबाय था बिनिफ्रायनो फैगोन आरोना दस्रा माने बिराद अबेबा फरायना मोनफेरि मोनथिफेरै बेफोरबायदिनि फैया आरोना मिथिंगा दैमारि आसाम पुलिसाव साख्रि मावनाया खै बोसोर जाखो आब' रिप्लाइखौनो होआ आंनिखौ आयै सरि मिथिंगा दैमारि आगै आं पुलिसावहाय जब मावनाया 4 इयार्स रानिं जाबाय आं खोन्थाखांखाबायमोन एस पि बड' आब' प्लिज मा बुंदोंमोनथाय आइफन 13 माब्ला लानो अ माइ गड आंहा मोनथिया आंना जुदि हायोबा लागोन आंबो लानो लुगैयो खिन्थु आंना दा न'आव खामानि सोलिगासिनो ना बे न'नि खामानिया जोबनानै जुदि फैसाफ्रा जमा जाहैयोबा आरो एसे उनावसो जाखागोन दानो जानाय नंखाया दा न'नि खामानिया जोबनानै जुदि फैसा जमा जाहैयो बोसोरसेसो उनावसो लाहैनो हागोन आरोना आङो ओमफ्राय लागोन ना लाया खुनु थिग गैया बोरै जाखो अनुपम गयारि आब'आ अबाव दं गौरां बिलियाव नामा औ अनुपम गयारि आगै आं गौरां बिलियावनो दङ महित ब्रह्म आब' आंखौ महित बाबु सना बुंलायनो महित ब्रह्म आगै मा बुंनांगौ होनदों महित बाबु सना दे बुंबाय आङो गोजोनबायथ' 2 GB राम ML गेमारनो 11 थाखानि बुस्टारसो बिदि बिग्राफोरा ना नाम्बारखौ ग्रोब हरफाखानांगौ ओमफ्राय नाम्बारा हरना दोन होनबा गोदोलांखाबायबो गैला सिङावसो थांजोब्बाय जाय बियो नाम्बारखौबो हरफाखा मिथिबाय ओमफ्राय गासिबो बिबा हरजोबनो हानाय नङा हले नाम्बारखौनो होआखै नै गावहा
कृष्णा बसुमतारी आब' आं नोंनि रायज्लायनाय गोजा मोजां मोनो थेंक इउ कृष्णा बसुमतारी आगै हो 1 इयाराव खनबेसे सुथि मोनो आब' खोन्थालाय गुरलाब आगै र' आं बे नायस्लाबनो हाला गुरलाब आगै 1 इयाराव जोंना सुथिया मोननै टाइपनि थायो मोनसेया जाबाय केजुवेल लिभ मोनसेया जाबाय आर्न लिभ आरोना केजुवेल लिभआहाय जोंना 12 डेजल' थायो ओमफ्राय आर्न लिभआहाय 30 डेज थायो आरोना ओमफ्राय बे आर्न लिभखौ लानाय जाया बांसिनानो केजुवेलखौ लानाय जायो आरोना 12 डेजल' मोनो बिराद खम थेवब्लाबो आङो दि बोरै बोरै मेनेज खालामनानै मा मावोथाय बिराद एन राभा अफिसियेल बिग फेन मेम थेंक इउ राभा जितुराज ब्रह्महाय आब' मा रिप्लाइबो एसएससि एग्जामा जाथ'वाखै नामा नोंना सनु ब्रह्म थ' एसएससि एग्जामा माबायदि होनो नागिरदों एसे खोन्था दाथ' एसएससि एग्जामा माबायदि जानो बिदिनो जासिगोन ना चइस खालामनांगोन ओमफ्राय बेयाव नेगेटिभ मार्किं दंमोन नामा आंबो नायफिननांसिगोनसो नोंथांमोनाथ' मिथिखागोन जायफोर एग्जाम होयो नेगेटिभ मार्किं दंमोन ना गैयामोनथाय आसाम पुलिसावथ' गैया बेवहाय सेन्ट्रेलनिखाय थानो हागौ सेन्ट्रेलनि एसएससि जिडि औ बेवहाय खिन्थु बर'जों लिरनो मोननाय नङा आरोना एसएससि आवहाय इंलिसजोंनो लिरनांगोन जोंनि बर'फोरा हारसाफोराथ' हारसाजों लिरो मालाय गावसिनि लेंगुवेजजोंनो ओमफ्राय आं नायख'नो हाला बोरै जाखो जेनिसा नार्जारि दे आगै फरायदो आं मोनसे खोथा बुंनोसै सोरबाफोर माबाफोर खोथा मिथिनानै लानो लुगैयोबा कुइसन खालामहरनो हागोन ओमफ्राय नै ओरैनो मा खबर मा होनबाय थाबाथ' ओरैनो टाइमा बिराद गोलाव जालांबाय हिंदी में बोलो ना हिंदी ठीक से नहीं आता है इसलिए सरि आयौ सानफ्रोमबो खालामनो हायालै आगै गाज्रि नुयो आरो टाइमानो मिलाया हेल' आब' डिउटिया बहा आंना क'क्राझाराव दायो आब' दा गुवाहाटियाव दं नामा ओहो आं गुवाहाटियाव गैया क'क्राझारावसो दं बाजै सुदेम बसुमतारी बाजै गोदै मिनिखायो आब' दे कुइसन खालामदो दे माबाफोर गासैखौबो थेंक इउ होबाय बाख्नायग्राफोरनिसिम बाख्नायग्रा फंबाय बिनानावमोननिसिम ओमफ्राय दा मा होखो बै खुलुमनायफोरा मा धोरोमनि सुबुंजों आइया बोरो हाबा जागोन नों आब' प्लिज आयै थैखाबाय आंना बुथारै आब' आङो ना मा धोरोम माने मा होनगोन दा आंनावबा लाखाव मा दङ साननायाथ' सानो गावनि धोरोमजोंनो जानो होननानै देन्जार सोङोलै हले खिन्थु आङो दस्रा हारसा माबा माबि नेपालि बिदि माबाजों हाबा जानाय नङा आरोना आंनो बर' हौवाखौनो नांगौ जिउ मोनसेयाव माने दस्रा हारिनि सेंग्राजों बा हौवाजों हाबा जानोना बर'आनो मेरला दङ बेखायनो आं बेयाव नायख'नो हाला नोङो फिसा फिसाथार सिनाया दावहारु नार्जारिया दा आंनि सार्भिसा बेसे गोबाव जाखो बेखौ खोन्थाखांखाबायमोन थेवब्लाबो खेबसे खोन्थाबावनोसै आंना 4 इयार्स रानिं जागासिनो किधर जा रहा है खाना
प्लिज फन नाम्बारखौ हरना प्लिज सरि आगै दाथ' बेयाव हरनो हानाय नङा ओमफ्राय थांनो गोसोबा आङो माब्लाबा लांफानो हागोन आंबो न'आव थांनाय जाखायाखै सुटि मोनथ'वाखै ओमफ्राय मारै लैथोमा नार्जारि आब' आंनिखौ नायानो आगै मा हरामोन नोङो नै दा आं नों बे आंनिखौ नायानो होननायखौसो नुबाय हरफिनदो दे मा सोंदोंमोन मृदुल बर' इउ आर एस आंनि एजआ ना 25 कमप्लिट जासिगोन जानुवारि मोनफैबाथाय जानुवारिनि 16 मोनबाथाय मा बियो अरखि मोसाहारि आब'ना न'खराव सोर सोर दंमोन होनदोंमोन आं अरखि मोसाहारि आगै जोंना न'खराव ना आइ बाबा ओमफ्राय आदा आब' आं साबामोन जोङो ओमफ्राय आब'खौ हाबा हरबाय दा आदाया बाजै लाबोबाय आरोना ओमफ्राय बाबु उन्दै दङ जोंहा दा गासै बाबु उन्दैजों 6 जोनानो जाबाय अनिल बसुमतारी हेल' सिस्टार आइ मिन अन्ध्र प्रदेश अ हेल' अनिल बसुमतारी 17 एजनिया पुलिसाव हाबनो हायो ना हाया आब' जेनिसा नार्जारि 17आव एप्लाइ खालामनो हानाय नङा जुदि नोंथांनि सार्टिफिकेटआव जुदि बारायना होनाय दंबा फरायनायाव 18 होनाय दंबा अब्ला एप्लाइ खालामनो हागोन नोंना जुदि अरिजिनेला 18 जायाखैब्लाबो खिन्थु सार्टिफिकेटआव 18 जाथारनांगोन आरोना 18नि सिंनि एजफोरा होननायानो जालाय लांला नै 18 जायिफोरा एप्लाइ खालामनो हाया मा नोंनि हेपि बार्थडे कम्पिटिसनखौल' खोन्थादो आब' डेटखौ सोंदों नामाथाय बिरबल बसुमतारी आब' मोनसे पार्सनेल रिकुवेस्ट गाज्रि दामोन फिउचाराव बर'जोंनो हाबा जा गुबुन अके बिरबल बसुमतारी आगै आंथ' दानिसो बुंखांखाबाय आं नोंथांमोननो खोथा होयो प्रमिसबो होगोन आं बर'जोंनो हाबा जागोन नोंथांमोना गिनो नाङा जेबो माबा टेनसन लानो नाङा 38 मिनिट्स ओमफ्राय मैं आपका सौरभ ऑफिशियल क्रिश्चियन मैं आपका बहुत बड़ा फ्रेंड हूँ बोडो मुझे समझ में नहीं आता बट आपका सॉन्ग सब सुनता हो थैंक यू सौरभ ऑफिशियल क्रिश्चियन बिएन बड' ब्लग आब'लै मानो आंनि कमेन्ट्सफोरखौ नुवा नामा आब' सना नै दासो नुलायबायना आङो बेजोंनो हरफाबावनायमोनबा आङो नुबायमोन मा सोङामोन दे हरफिन सोरनाबा फैनायानो फैबाय थादों लाइमोन प्रडाक्सन आब' नों फिल्माव एक्ट्रेस लाफिनला नामा मोजां मोनोमोन लागासिनो हानायखिनिखौथ' आङो खालामगासिनोआनो एक्टिं लाइनावबो थांगासिनो मावगासिनो खामानि जेसेबां हायो अनुपम गयारि आब' आंनि लोगोआ नोंखौ फसायो आब' बिनि नामा बिरबल बेबो डिफेन्सआव साख्रि मावो सानैजों समायो फसायो दे फसायनायाथ' मा होनबावनो पवन नार्जारि एमडि बक्स
आसाम पुलिसाव धेमाजिना मोनगोन ना मोनालै आब'? मानो मोना जानो? मोनोना? धेमाजियाबोथ' आसामानोना? मोनो, मानो मोना जानो? आया मा इलाय? सोरांसा बर' आदा बिरबलनि बाजै सना सोर बिरबलथाय ओमफ्राय सोर बिरबलथाय आं सिनाया बाजै फसायबाय नामा आंखौ एथ'बां असायसिगौनो एक्ट्रिसफोर साइज दङ बिसोरखौ फसायबानो जायो आंहा डिउटि मावनानै नै अबस्थायानो गैया निरजय मुसाहारि आब' नोंनि रावजों खोनासंनो लुगैदों हाय बुंना मुं लाना निरजय मुसाहारि हाय आगै माबोरै दङ मिथुन बसुमतारी नोंनि हेपि बेखौथ' आं नायखांबाय दैमालु बर' सरि दे आं नोंनि कुइसन खालामनायखौ नुवाखै खोमा खालामफिननो हागोन ना गाज्रि मोनाबा हरफिनदो दे नै बिराद स्पिड थाङोना अके हाहा बिएसटि अके जिएन ब्लग बाजैनो दे आगै सोरनि थाखायबा बाजै लिंखो ओमफ्राय दे कुइसन खालामनो गोनां गैला नामा गैलाबा दोनथ'नोसै नामा बिराद गोलाव जाबाय माथो नै सोर 28 हरखो बै हरनाय नामा नायफैलाय आंथ' रोङा 28.92 सुपार चेट हरदों सोरबा ए नायजाया एस पि क्रिसन मेथाइ खनलाय बेलेगफ्रा आब' सना अमाय गड दाना जालायबाय दा मेथाइआ लोगोफ्रा नेनो बाजोब्बाय बे दिनै पार्टि होगोन दे दोंसे गित अ माइ खनहोदो गड र' गितआबो आं रोङाना बिदि मिनिनानै बोरै जागोन मा गित खननांगौ दे खेबसे खोन्थाहरदो सोरबा ओमफ्राय लिरिक्सफोरखौनो आङो मिथिजोबा दे बिनि थाखाय सरि बिखाबाय आङो मोनसे खननो हागोन एसे ससे र' गारांखौ फोसाबना आंथ' गान खनफेरा नालाय ओमफ्राय जायाबा निमाहा होबानो जाबाय दे नों थांलाय एसे गोजानाव आया खाथियाव थानानै सोर मेथाइ खनजानो लुगैयो आंखौ हाबायाव लेंहरगोन औ आङो इउटुबावनो इनभाइट खालामजोबगोन आंनि साबसक्राइबारफोरखौ हायोबा सोर फैनो हायो नोंथांमोना फैबानो जाबाय सोर मेथाइ खनजानो लुगैयो दे सासेल'बा आं खनला आं मेथाइबो खननो रोंखाया बिदि फुल कुमार्स ब्लग आंनि चेनेलखौ बुंना होदो आब' फुल कुमार्स ब्लग अके फुल कुमार्स ब्लग बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय सापर्ट खालामलायबानो जाबाय गावजों गाव मा मेहेरनि कमेन्टखौ नुगोन आं नों दाख्लै लेंहरदोंमोन ना मेहेरखौ आयै मेहेरखौ नायाखै दिनै मेहेरवारि ओइ मेहेर नोंखौ हरफिनलाय गाज्रि चिटिं खालामबायो दाख्लै नोंखौ लेंहरदोंमोन नायो हरफिन पार्सनेलि ओमफ्राय बबेजों खारलांदों कमेन्टआ आं नुवाखै मेहेरवारिया बुंहरदों आंनि क्रासखौ सोर बाजै फसायखो होननानै आं मिथिला मेहेरवारि सोर फसायखो आं मिथिला दा सोरनि थाखाय फसायदों सोंनानै लादो ओमफ्राय आङो दा होमबालाय मेथाइ खनसैना मोनसे आंनि गोसोआ मानोथाय नोंखौ लोगो मोनब्लाथाय गुरलुब गुरलुब मोनोहाय आंथ' मिथियाहाय आंनि गोसोआ मानोथाय नोंखौ लोगो मोनब्लाथाय गुरलुब गुरलुब मोनोथाय आंथ' मिथियाहाय वां आजोलि वां फागोलि
गोसोआ मानोथाय नोंखौ लोगो मोनब्लाथाय गुरलुब गुरलुब मोनोहाय आंथ' मिथियाहाय सरि दे आं गान खनफेरा बोनोनो हायाखै आं ओमफ्राय सोरबा 57 हरबावबाय नै थेंक इउ सोर हरदों आं नायनो रोङा ओमफ्राय दा बे एमजे फंबायखौ नायनो होसिगोन आङो माने मिनिबाय थाबायना आङो गारामाया बोब्राजोब्बायसो मेहेरवारि नोंथां सरि आइ एम स' सरि नोंथाङा कमेन्ट हरफिननो हागोन नामा आंखौ मा सोंदोंमोन दे नागिरना होफैलाय आंनो आं फार्स्ट टाइम लाइभ फैदोंना ओमफ्राय आं कमेन्ट्सफोरखौबो नायस्लाबजोबनो हायासै रोङासै स्पिडबो जायासै मा होनबावनो आंनि क्रासखौ बेल'खादा सोर बाजै फसायखो होनदों मेहेरा ओमफ्राय बेल'खादा औ ए अ दे आं माबाफोर सोंनायखौ नुसनाखै नामा सानदों ओमफ्राय माबा नांगौ नामा सायरि नांगौ नामा नोंथांमोननो सायरि नांगौ सायरिबाबो आङो गोलाव नङा मेथाइखौ जेरै गुसुं खनदों बिदि सुंद'यै होनो हागोन नांगौब्ला आखाइ थिखांहर नाङाबा दा थिखांसै सायरि नांगौबा रमान्टिक जागोन रमान्टिक आं जेबो रोङा रमान्टिकल' रोंगौ बिदि होननानै आंखौ बिराद रमान्टिकथार दा होन दे गोहोम नार्जारि लाइभआव कुइसन खालामबाय आब'खौ फरायनो दोनथ'लायना आब'आ रिप्लाइखौनो खालामासै गोहोम नार्जारि आगै सरि आङो नोंनि कुइसनखौहाय नुसनाखै हायोब्ला खालामहरफिनजागोन आरो जुदि फरायनो दंबा फरायहैदो जेबो नङा मा कुइसन खालामदोंमोनथाय ब्लेक पेन्टाराव थांनो अबेयावबा बियो कुलदीप दैमारि आंथ' सिनाया जायगाखौ आगै बबेयाव बेयो ब्लेक पेन्टार अमल ब्रह्म भेरि गुड नानि नोंनि साननाया थेंक इउ अमल ब्रह्म आदा ओमफ्राय आङो दोनथ'नोसै नामा ना सोरबाफोर माबाफोर सोंबावगोन बर'दो जानाङा आया थैखाबाय वारि आया बिदि मा बोरैबालै बिसोरो सोरांसार मोसाहारि आब'आ आंखौ सैया नामाब्रा आंनिखौ नायखाया जा दुखु मोनबाय सोरांसार मोसाहारि आगै बिदि नङा आं रावखौबो सैया सोरखौबा माया बिदि नङा आङो बयखौबो सैयो अनो मोजां मोनो आरो बयजोंबो गोरोबनानै थानो लुगैयो आङो जों बयबो अनलायनानै खौसेयै थानो नांगौ अब्लासो गुबुन हारिनि मानसिफोरा जोंखौ गादबनानै दोननो हानाय नङा जों बयबो खौसे जायोब्लासो आब' मोदै फिल्मनि मेथाइखौ मोनसे खनदे माखौ खननांगौ ओमफ्राय मेथाइआनो खनथावथाव नङा खननाय एसे जारौ जारौ खावलायाव खनला आं ससेखौ बोरैबाथार बे मोदै अ बिथिं फैब्रा आङो बारा रोङाना साबटाइटेल माबाखौ ए एमजेआ मेथाइ खननो नागिरदों नै खनगोन नामाथाय खनगोन मा मेथाइ खननांगौ नों नै मोदैनि खननांगौनो आंथ' बेखौल' रोङो मोदैयाव मा गित खननांगौथाय जारौ जारौ खावलायाव खुदुमनो बिलिरनो गोसो जायो रुजि आंना मोनसेल' गित गावदां अखाफोर ओमफ्राय जेबो गैला मोदैनिसो नांगौनो मालाय बैखौ खनजायो नोङो मेगना नोंखौल' नागिरो नागिरो आं गाराङानो मेगना नोंखौल' नागिरो आया आंखौलाय मानोथो आया आंना बेनो फेभरेट आं बिराद दामो बे गितखौ जेब्ला आं बर मोनो होमबाबो दामो आं मोदैनि गितखौ बे मोदै टाइटेल सङा बेखौनो बिराद मोजां मोनो आं ओमफ्राय धोरोमनि गितफोर नै आखाइ ओमफ्राय थिखांलायदों हिन्दी अल्ड संफोर आं बिराद मोजां मोनो ओमफ्राय आब'नि चेनेलसो दे गाज्रि दाबुंथार बिराद गिलायलाङो आं खायफा ओरै नायग्रा दंना ब्र' माबा होदोंमोन दै सोरबा नोंनिखौ नोंनि आंना गितआ भइसखौ बैसो मोनसेल'
मिथिखायोना गोबाङानो आंबो रुमाव सहैबा मेगना नोंखौल'नो बिग फेनाबो मेगना नोंखौल' नागिरो नामा नागिरो बिखाया आं रोङा बेखौ माने लिरिक्सआ गैजोबा बेखौनो खनो बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो एबार हौवासानि फैयोमोन आरोना बिखाया नोंखौल' अननो सानो गोरबोआ नोंखौल' हास्थायो आं रोंला आंबो बावजोब्बाय 2016निसो जाहैबाय देना गिर खनना होननायखौसो मोजां मोनो आं डाइलगा रोंला दै आं रोंला दानो साखनद्रा फैगोन मिनिला जोब्बाय नामा रिंकि बरिया बरिया मा बेखौ जाया नामा बे मा लेग पिस नामा लेग पिसखौ मानो जाया जानांगौ जायो आंथ' आगै हाथारला पार्टि होगोन होननायखायसो नेगासिनो दं 1 आवार जासिगोन आयै देनाय बिदि होनानै दा ओमफ्राय आगैमोनखौसो माबा पार्टि खालामजोबसिगोन दिनै होनायनि दिनै निरामिससो नङाबा लोगोफ्राथ' बाजोबखाबाय साब्रै दंबावो हो मा फाल्सावलै दोनदोलै खोनालायलांबाय हाखायाबा नोंजोंनो थेंक इउ मनरन्जन बसुमतारी मोजां जादोंब्ला माने मिनिबाय थाबाय नालाय एसे बोरैबा जाबाय सिखोना बर' गुड नाइट आब'कि गुड नाइट दे उन्दुनोसैबो नामा नोंलाय हायेनसा सरगियारि आंनि बेस्ट फिल्म आब' मोदैया नंगौ नामा दे आंथ' आंनि थाखायनो आंनि एक्टिंआनो जाथाराखै बेखायनो नायनो बायो आं र' बिसोरो नेनो बाबायनो ओमफ्राय आं दोनथ'नोसै नामा सोमखोर बसुमतारी सोर दं आब' रिंकि नै माबा बेवहाय आंखौ बे एमजे फंबाया नेदों ओमफ्राय बैथिं सोरबा सोरबा फन रायज्लायगासिनो ओमफ्राय सिङाव सानैसो माबाफोर साहा लोंलांसैनो कफिफोर ओमफ्राय नेगासिनो दङ 10 फुट 20 फुट फलन्टबारियावनो बेखौ होनाखैना 10 फुट 20 फुट अन्नायनि फलन्थ बारियाव आंसो जाबाय रोङाखै जाबायना गैला खननो रोंथ्रा एकदमबारे गोदोलांबाय आं नोंनि महराव 10 फुट 20 फुट अन्नायनि फलन्थ बारियाव मोसालाय खनसे मोसानो हाया दे 7 बयस ग्रुप सरि आं मोसानो हाया आं मोसानोबो रोंबांला दा मोसानाय जाथारलाना थेंक इउ बिब' खन्नायनि थाखाय वेलकाम गुरलाब आगै पुलिसाव जानांगौमोन बियो ससिन नार्जारि आब' आंखौबो पुलिसाव जइन खालामना रिफेमियाबो खालामना बिदिथ' खालामनो हाया आगै इन्टारभिउ होबानो जाबायना इन्टारभिउआव नों जुदि मोजाङै होयो पास जायो अब्लानो मोनगोन पुलिस जबाबो एसेबां माने गोब्राब नङा आरो जेबो फैसा थाखा जेबो सोलिला दा जोंनि टाइमनिफ्रायनो सोलियाखै सिगाङाव माबायदिमोन आं बेखौ मिन्थिला खिन्थु जों थाइसेबो फैसा होनाङाखै आरोना जोंनि बेटसआव जाय मोनदों आलायारननि लागायलै खनसे आइदै आं खननो रोङा आलायारना ओरैबायदि बोखावो फैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव सानजा अख्राङाव गोथां फैसालिया गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगौ सानजाहालाय आरन आं जाला दे सरि बेखौ आं बोनो हाला आं सिंगार नङा नालाय हाइयाव खननो हाया आङो माने बिराद होख्रावलाबायबासो
आब' नोंखौल' बांसिन मोजां मोनसिनोलां एक्ट्रिसफोरनि गेजेराव नंखायना नोंगौ महित ब्रह्म आगै बिदि होनबा गोसोफोरानो बिराद मोजां मोनलाय लायो आरोना गोजोननायफोरानो ओमफ्राय मा होननो आं गासिबनिबो सइसआ एखे जाया गासिबनिबो सोरबा नों आंखौ मोजां मोनो गासिबो मोजां मोनो बिदि जाया जेनेबा मा होननानै आं बुजायनो रोंला आरोना खनबावलाय गानखौनो खनथ'ला दे मिजिं बसुमतारी जाथ'बाय नायलाय बैफोरखौ नायालां नै साखनद्रा फैगोननिखौ होना आब' मा बेलाय डाइलगा दानो आं गित अ खनबा साखनद्रा फैगोन होननाया ए आं बावजोब्बायसो नोंनि थिखिनाया नायनो मोनबेसे बुंलाय ओहो आं रोंला बेखौ देरहासात मोसाहारि बिखाया नोंखौल' अननो सानोनो हनै मालाय मोसालायबावदोंसो गोरबोआ नोंखौल' हास्थायो आदा आरो आब' बहा दं गौरां बिलियाव दङ नेरसोन बर' जोङो थांसिगोन नै नोंसोरजों रायज्लायखांबानो आं थांसै दा आं नायनो दे नामा बोरो जाखो बोरो दोनथ'नोसै नामाथाय दानसोरां बसुमतारी दे लोगो हमफैनो हागोन हमफैबानो जाबाय आयौ मानो नोंनि मेथाइ खननाया मबाइलानो मानो थाखाय जों सारभार गैयारि बे हाया हा नङा बे अखाया अखा नङा समखना आयौ बे बोरै मोनथाय बे हा अ बे हायाबो हा नङा होननाया बे अखायाबो अखा नङा आं रोंला दे सरि बेखौ मालाय एक्टरासो रोंगौमोन नामा राजिब ब्रह्म डिउटिया दङमोन मरनिंआव दङमोन आब'निया न'खराव साबैसे आं खोन्थाखांखाबायमोन एम जे बसुमतारी आगै आंना न'खराव 6 जन दङ दा दहाय खोन्थाखांखाबाय आं ओमफ्राय आङो कुइसनाथ' बारा खालामासै सिगाङाव आङो किउ एन ए भिडिअ लाबोखांखाबायमोन ओमफ्राय बे किउ एन ए भिडिअआवनो माखासे कुइसननि आनसारफोरखौ आं होनानै दोनखादोंमोन माखासे माने फ्रायखौनो होखादों आरोना आंनि न'खराव साबैसे दङ आं बेसे गोबाव जाखो जब मावनाया बेसेबां सेलारि मोनो बेफोरखौ आङो खोन्थाखाजोबनाय दंमोन किउ एन ए भिडिअआवनो ओमफ्राय दा आङो नोंथांमोनजों लाइभआवहाय जाखिनि हायो रायज्लायबाय हाइ हेल'फोरखौ आङो बांद्राय नामखौ मेनसन खालामबाय थायासै आरोना जायखिजाया आं गेजेरावनो बुंनानै होबाय आङो मोजाङैनो दङ दासान्दि इसोरनि अननायाव नोंथांमोननि अननायाव आरो नोंथांमोनाबो मोजाङैनो थाब्लानो जाबाय ओमफ्राय आङो साननैसोनि गेजेरावनो गिभवे भिडिअ लाबोगोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना पार्टिसिपेट खालामनो हागोन बेवहाय उइनार जायोब्ला नायनोसै बेसे होनाय जायो साबैसे लाखिनाय जायो बेखौ आं एसे साननानै नायनोसै आरोना जायखिजाया साब्रैनि खम लाखिनाय नङा साब्रै लाखिगोन आङो हायोबा बांसिन लाखिनो नाजानोसै दा नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय पार्टिसिपेट खालामबानो जाबाय बयबो नोंथांमोननि लाकखौ नायबानो जाबाय नोंथांना लाकआ मोजांबा निस्सय उइनार जानो हागोन बेखौनो आसा खालामबाय आङो ओमफ्राय आं दा दोनथ'नोसैमोन नोंथांमोना मा बुङो आंनो मोनसेल' नुदों नामा एफा हरबाय आं सोरांसार मोसाहारि आब'आ आंनाव मोनसेल' सोरांसार मोसाहारि आगै नोंनि आं रिप्लाइ होफ्लाङाखै नामा देलाय हरलाय नों दे दाननो हर दे लोगो लोगो मा सोंदोंमोन बि दे बोरमा लाभ रिंकि आइ एम फ्रम त्रिपुरा लाभ इउ टू दे बोरमा थेंक यू एंड आप लोग मेरा वीडियो देखते रहते हो इसलिए र' बे सोरांसार मोसाहारिया रागा जोंबाय आगैया आंखौ माबाफोर सोंनो होफिनदोंमोन आं
मिउजिकखौ बोरै खननांगौ जाखो? मनेस्वर ब्रह्म गुड इभिनिं आब' सना प्लिज रिप्लाइ मोदै फिल्मनि मिउजिकखौ मोदै फिल्मनि मिउजिकखौ बोरै जाय खननो हानांगौ? अ टाइटेलखौ बेथ' मेलनिसोमोन ओमफ्राय आं बोरै खननोसै आं ससे अब्लाबो नोंसोर खोनासंनो गाज्रि मोनाखै सुखुदों आरो खोनासंनो मोदै आंनि मोदै बोहैयो जिरि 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 ओमफ्राय मामोनथाय आं लिरिक्सखौ मोनथिया सरि नै बैथिंसो खनलायलांबाय PND प्रेजेन्स अफिसियेल ज्रुम ज्रुम अखा दैया फोरमायो नोंनि खोथा बेखौ खनाबो आंथ' बेनि लिरिक्सखौ मोजाङै माबाया मिथिया खननो हागोन ना हालाथाय आङो आगै ज्रुम ज्रुम अखा दैया फोरमायो नोंनि खोथा फैसि फैसि मोनो नोंखौ मानोबा सफैदिया नों रोंला दे जाथ'बाय सिमांसा एभ्रिथिं अके आं साबस्क्राइब खालामगोन ओमफ्राय आंखौ नेनो बाबायनो मोनथिबायना लोगोफोर आं दोनथ'नोसै दे आब' इउटुबाव बेसेबां खामायो गुरला बागै आङो इउटुबावथ' मा खामायोथाय आङो भिडिअ'खौबो होबाय थायाना ओमफ्राय आंना 1 मान्थआवहाय $100 जमा खालामनो हाबाङा आं भिडिअ'खौ बिराद गोबाव गोबावजों होयोना ओमफ्राय मा होनगोन आंना डलारफ्राबो खम फैयो ना मायो आं मोनथिला बेखौ आं माखासे बिदि मानो फन फैयोलै बिरखोदाव सरि बिदि ओरै अफिसनिफ्राय फन फैबाय थादोंमोन आंनाव मेहेर'आरि गोजोनबाय दिनै लाइभ थाफानानै क्रास थेंक इउ मेहेर'आरि ओमफ्राय नोंथाङा जेबो सोंनो गोसो गैया नामा आंखौ दासो नुबाय आङो नोंनि कमेन्टखौहाय खामान्ड'आ माला फैगोन खामान्ड' फैबानो माबागोन आं जोंसार मोसाहारि र' मा जाखो मा आब' आसाम पुलिसनि एग्जामा माब्ला जागोन बायदि बियो ना औ बिदिखौ सोंजानो लुगैदोंमोन आं दहायनिफ्रायनो ओमफ्राय रावबो सोङाखै नै दासो नुबाय आं सोंदोंमोनबो जानो हागौ नै 6टा औ 8 आसाम पुलिसनि रिटेन एग्जामा ना आसाम पुलिसनि रिटेन एग्जामा अमर सिं ब्रह्म बियो डिसेम्बरनि लास्ट उइकआव नङाबा जानुवारिनि फार्स्ट उइकआव जानायनि खोथा होदोंमोन आरोना जानो हागौ डिसेम्बरनि लास्ट उइकआवनो ओमफ्राय जुदि डिसेम्बरनि लास्ट उइकआव जायाबा जानुवारिनि फार्स्ट उइकआव जाथारगोन आरोना मोजाङै प्रिपेयार खालामबाय थाबानो जाबाय मोजाङै हो एग्जामखौ आंनिफ्राय बेस्ट अफ लाक थाबाय नोंथांनिसिम जाय आसाम पुलिसनि रिटेन एग्जाम होगोन रानिंआव पास जाखांबाय फिजिकेल टेस्टआवहाय दा रिटेन टेस्टनि थाखाय जायफोर रिटेन एग्जाम होगोन नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो आंनिफ्राय बेस्ट अफ लाक मोजाङै होबानो जाबाय जाहाथे आङो उनावहाय खोनानो हायो जे आसाम पुलिसावहाय आंबो पास जाबाय बा आंबो पुलिस जब मोनबाय आब' होननानै आंनि साबसक्राइबारफोरनि खुगानिफ्राय दे आरो मेरिट लिस्टआव जायनिफोरा नाम फैयो खोन्थाहरनो दाबाव मानो बिदि फन फैगासिनो दङ ओमफ्राय सोरनिबाफोर इम्परटेन्ट कुइसन दं नामा आरोबाव एस आइ नि जेबोफोर खबर गैया नामा एस आइ निबो ओंखारगोन बे कामान्ड'नि जेब्ला ओंखारगोन ना कामान्ड'निबो ओंखारगोन एस आइ निबो ओंखारगोन ओमफ्राय आसाम पुलिस कनस्टेबोल बिनिबो ओंखारगोन गासै मोनथामनिबो ओंखारखागोन एप्लाइ खालामनो हागोन हैनांगौमोन खोन्थाहरलाय एस एस सि नि एग्जामखौ नोंथांनि एडमिटआव सरि दे लोगोफोर फन फैगासिनो दङ बाजै आदाया अर्डारखौ रेडि जाबाय होनदोंमोन अर्डारखौ रेडि जाबाय होनदोंमोन आदाथ' फैयाखैलै सुदेम बसुमतारी सोर नोंसानि बिरबल ना मा नाम होनदोंमोन
निबारन बर' लाभ इउ टु आगै थादो रबिन बसुमतारी आङो बेनि भिडिअ होखांखाबायमोन आसाम पुलिसनि माबायदि प्रिपेरेसन खालामनांगौ जिके नायबाय था जेसेबां हायो आं बिसोरखौबो दानना हरबाबो बुजिया नामा बिसोरो पुलिसनि रिटेन एग्जामखौ 25 प्लासआ होनो हागोन ना हाया फुंखा ब्रह्म ब्लगिं बेखौथ' आङो सियर बुंनो हाया फुंखा ब्रह्म अ माइ गड नै नोंथाङा मोजाङैनो फरायबाय थाबानो जाबाय मोजां प्रिपेयार खालामबाय था नोंथाङाबा मा डिस्ट्रिक्टनि जाखोथाय दा डिस्ट्रिक्ट वाइस माबा काट अफ मार्कसनि सायाव लायो नालाय नोंबा मा डिस्ट्रिक्टनि जाखो दाबा आं मोनगोनखौनो आसा खालामबाय नोंथाङा मोजां प्रिपेयार खालामबाय थाबानो जाबाय जब मावखानाया एप्लाइ खालामनो हागोन हायो मानो हाया जानो हायो सोरमोन प्रज्ञान ज्योति ब्रह्म हायो जब मावबाबो एप्लाइ खालामनो हायो बानुराम गयारि अके गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो अमरसिं ब्रह्म मा फरायगोन खिन्थाना मा फैगोन ओरैनो जोंना मा इयो धुबुरि माथाय बियो धुबुरि डिस्ट्रिक्ट नामा मा फैगोन माने जेनेरेल जिके निफ्राय फैगोन ना जेनेरेल नलेजनिफ्राय ओमफ्रायो क्लास 9, 10 8निखौबो नाय हायोबा क्लास 8, 9, 10नि मेथ्स साइन्सफोरखौ नाय बिनि माखासे नट्सफोरखौ नायबानो जाबाय ओमफ्राय मान्थलि जिके ओंखारोना बेखौ फराय जेसेबां हायो जिके फराय मा फैगोन बेखौथ' आङो सियर बुंनो हाला नालाय बेबायदिनो फैयो जिकेनिफ्रायथ' इजियानो होननांगोन इजि फैयो जेनेबा बर'नि गुबै मोसानाया मा बागुरुम्बा ना खेराइ ना गार'नि माबा मोनसे नाम होदेरलाबायो आरोना होमबा बर'नि गुबै मोसानायाथ' बागुरुम्बाफोर जायोना बिदि इजिबो फैयो आरोना आंथ' इजिखौल'सो गोसोआव दं नालाय जोंनाव बे फैदोंमोन मोनसे ओमफ्राय रिजनिंनिफ्रायबो इजि फैदोंमोन मोनसे बेखौ गोसोआव दं आं ओमफ्राय बे बोरैबा जागोन दा खोन्थाबाथाय इजि आरो जेबो नङा सासे मानसिया सानजाहा 10 किल'मिटार्स थाबायलांबाय आरो बिनिनो सोनाबथिं 5 किल'मिटार्स फैफिनबाय बिदि आरो प्लास माइनास बिदि इजि फैयो बर'आवनो लिरनो मोनगोन नोंथांमोना टेनसन खालामनो नाङा फरायल' मोजाङै Fun with beauty. I am here like alien. I cannot understand anything about your language, but anyway, I am a big fan of you from Manipur. Thank you, Fun with Beauty. Thank you so much. Crush live. West Bengal ni bro ang. Okay, RK. Thank you. ओमफ्राय आङो दोनथ'नोसै नामाथाय लोगोफोरा नेनो बाबायनो बिरबला मोना जोंहासो लायनो नागिरखादों आब'खौ बिरबला मोना दे लांफै आब' टेटु फिसाफोरखौ रिजेक्ट खालामो नामा रिजेक्ट खालामा हौवासाफोरनिखौ एसे दे रिटेन एग्जामखौ पास खालामग्रो बेखौ मानो सानबाय थादों हौवासाफोरनिखौ एसे गस्लाखौ खुहैयो आरोना ओमफ्राय हिन्जावसाफोरनिखौथ' टेटुआ बहा दं बहा मा जेबो नाया ओरैनो आथिं नायबाय मेगन ओमफ्रायो आसुगुरफोरा सेवनाय दं नामा बिदिखौ नायो आरोना हौवासाफोरखौ गस्ला खुनानै नायो खिन्थु ABUBनि एग्जामा माला जागोन मिथियो नामा आब' बियो डिसेम्बर लास्ट उइकआव नङाबा जानुवारि फार्स्ट उइकआव जागोन र' आं एसे थाब रिप्लाइ होनि दासो आङो नै मेन चिरां डिस्ट्रिक्टनिया काट अफआ मानो बिदि फन हरगासिनो मानसिफोरा आखाइ गेद्दाफोरा मेडिकेलाव दानजागोन नामा बांद्राय गेद्दाथारबा एसे दिगदार जानो हागौ खिन्थु एसे एनैल' गेद्दाया जेबो नङा समायना एन्टारटेनमेन्ट सुदेम मोसाहारि जोंहा दाना टेटु गैखायाना बाजै
नोंसानि आदा सोरखौ आदा होनगासिनो बिरबल सोर बिरबल आंथ' सिनाया अनजालि बसुमतारी अके द नेक्स्ट टाइम गोबाव टाइम लाना लाइभ फै आब' अके अनजालि बसुमतारी नेक्स्ट टाइमाव गोबावबाबो मानसिफ्रा बरिं जायोना आब' आंनि आसाम पुलिसनि मार्कसआ 3187 सनितपुर डिस्ट्रिक्टनि कार्ड अफ मा 3187 जालाबायखो 87 मार्कसनिनो इन्टारभिउ जायाखै रबिन बसुमतारी 31 नामा अ 31.87 सरि दे मोनगोन मानो मोना जानो बुरजायानो माथो मार्कसआ सनितपुर डिस्ट्रिक्टनिखौथ' आं मोनथियाखै खबर लानांगोन देखार आदाया कल हराखै जोंना बाजैनि बिमा फन हरदों ओमफ्राय ओइ अफिसनिफ्राय हरदोंमोन बिरबलनो हर मेहेरवारि औ सोर बिरबलथाय आंबो सिनाया दै बे ओरैनो एदावबाय थादों होनदां आगैया आब' 169 रिसार्चर देरहासार बसुमतारी जाय बिहरो नाम्बारखौबो हरफानांगौमोन लोगोसे आखाइ बायनायफोरा मोनगोन ना मोना निबारन बर' आखाइ बायनायाबो जुदि जेबो माने मा होनो खारनाय बारनायफोराव जुदि जेबो डिस्टार्ब होआबा जेबो साखांनाय मानाय गैयाबा जेबो नङा मोनो आखाइ बायनायबाबोथ' सायाव गाराय जानानै थायाना सिंनि हारायासो बायदोंबा कामान्ड'आवबो थायो एज रिलेक्सन थायो कामान्ड'आवबो फ्रायानो 18निफ्राय जोंना एसटिफ्रा 27सिम मोनो आरोना एबारबा बेसेसिम होनाय थागोनथाय नोंथांमोना एडभार्टाइसखौ मोजाङै नायना लाब्लानो जाबाय कंग्रेसुलेसन्स थेंक इउ कनिल बसुमतारी नेनो बाबायनो ओमफ्राय आंना लोगोफोरा एस बि बयस हाय आब' सना हेलौ आगै एस बि बयस सोर एस बि बयसआ पिकसाराथ' बि बयसनिसो लादोंदां धनन्जय ब्रह्म आब' आसाम पुलिसना सेलारिया बेसेबां मोनो आसाम पुलिसनाथ' जोंना स्टार्टिंआ ट्रेनिंआवहाय 21,000निफ्राय स्टार्ट जादोंमोन ओमफ्रायो दा एसे बारायनानै 4 इयार्स जाबाय नालाय आंना दायो माबाबाय 30,000सिम फैबाय आरो 30,000 सामथिं 21निफ्राय मोनगोन जायखिजाया इउबि बा एबिनाबो जाबाय जानांगौ दाहालागै बेखौनोथ' आंबो साननानै मोनाखै रबिन बसुमतारी बड' लेंगुवेजजोंनो लिरनो मोन्थों होननानै आं इसोरनिसिम आर'ज गाबबाय नोंथांमोनखौबो ओरैनोथ' खोनानायाव बिटिआरनियाल' लिरनो मोनगोन होननाय खोनाबाय थादोंमोन खिन्थु मानो बिदि खालामनांगौ जायफोर बर' बिसोरनो लिरनो मोनजोबनांगौमोन आरोना हिसाबाव थांनायावबोथ' जोंनि समावबोथ' जायफोर बर' मिडियाम बिसोर बर' लेंगुवेजजोंनो लिरनो मोनजोबदोंमोन दा आङो नोंथांमोनखौबो बड' लेंगुवेजजोंनो लिरनो मोन्थों बेखौनो आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आब' सना एबि माने मा आसाम पुलिसना ना नेगेटिभ मार्क थाया दै स्टेटास नायनो आंना आसाम पुलिस एस आइ आव बर'नि एगजाम होनो मोनगोन ओहो एस आइ आवहाय बर'नि लिरनो मोननाय नङा बड' लेंगुवेजजों लिरनो मोना बेवहाय आसामिसनि लिरनो मोनगोन ओमफ्राय इंलिस बर'फोरा इंलिसजों लिरनो नांगोन आरो मनस्टार गड आब' फंबाय सानोब्ला खनसे किस आङो बिदिखौ रोङालै आगै सरि दे आब' रमान्टिक साइडनिखौ होदो ओमफ्राय नै आङो
सायरिखौबो आं बावबायसो नामा दहाय लिरदोंमोन आङो सायरिखौ होथ'ला नामा एसे गाज्रि जागोन आसाम पुलिसनि गोदाना फैसिगोन र' फैथारसिगोन फैबानो एप्लाइ खालामनो हागोन दाबोनो माब्लानिफ्राय एप्लाइ जागोन बिनि जेबो डेट फिक्स होथ'वाखै हिमाश्री बर' सरि आगै नानि मा सोङामोन नोङो नोंनि नामखौ लाबाय आं जायखिजाया हिमाश्री बर' थेंक इउ फान उइथ बिउटि ओमफ्राय आङो लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै दे सोरनिबा नङा बांसिनै कमेन्ट्सआनो आंजों पिकआप खालामजायासै बिनि थाखाय सरि बिबाय आङो मानो होनब्ला आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैदों आङो एसेबां स्पिदै नोंथांमोननि कमेन्ट्सखौ फरायजोबनो हायाखै एन्सार होजोबनो हायासै नेक्स्ट टाइम फैयोब्ला आङो बिराद स्पिड नायगोन आरो नोंथांमोननि कुइसननि एन्सारखौ होगोन दे सायरि होदो दे मेहेर औवारिया सायरि बिदोंलै सायरिखौनो आं बावबायसो ओमफ्राय मेहेर पार्टि जानो लुबैनाया हायाबाबो पार्टिथ' साफा मोनजाखाया बियो र' माबायदि मोनथाय सायरिया औ दे होथारसै आङो दै आं एसे सानहाबबाथाय गाज्रि मोननो नाङा गोथार अननाया जोबनानै थाङा मोजां हास्थायनाया रुगुं गैया गोथार अननाया जोबनानै थाङा मोजां हास्थायनाया रुगुं गैया नोंनि गोसोआव मा दङ बेखौबो बुंथारनांगौ नङा नोंनि गोसोआव मा दङ बेखौबो बुंथारनांगौ नङा ओमफ्राय माबायदिमोन जावलांगोन जेब्ला अननायनि दिङाखौ जिउनि दैमायाव जावलांगोन जेब्ला अननायनि दिङाखौ जिउनि दैमायाव अब्लासो मिथिगोन बेसेबां अनज्लायनाय दं जोंनि गेजेराव अब्लासो मिथिगोन बेसेबां अनज्लायनाय दङ जोंनि गेजेराव बेखिनियानोसै दे ओमफ्राय आङो माने बानायब्रबदोंसोमोन आरोना एसे बावदों बानायबाय नालाय बेखिनिजोंनो गोजोनथ'दो माब्लाबा आङो बिराद मोजां गान खननोबो प्रेक्टिस खालामखानानै शायरिबो मोजां लिरनानै आं रेडि जानानै नोंथांमोनजों लाइभ फैगोन दे दिनै आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै सोरनिबाफोर कमेन्टखौ पिकआप खालामजायासैब्ला दुखु मोननानै थानो नांला बिनि थाखाय आं सरि बिबाय आरो हास्लाबाना बिराद स्पिड थाङो ओमफ्राय आङो नोंथांमोनजों बेखिनियावनो बिदाय लानो सानबाय गोजोन्थों गासिबनिसिमबो खुलुमबाय गासिबो मोजाङैनो था बाय हरदो मेंलायलायबायमोन जों नेनो ओमफ्राय थांलाय गासैनिसिमबो फैलाय गोजोननाय जागासिनो थाबाय आयौ 1200 प्लास जाबायना लाइकआ थ' लोगो मोनलायगोन जोंहाथ' आरो आंथ' कन्टिनिउ आपडेट होलाबाय थाग्राखा ओमफ्राय आं उदालगुरि थांनो नागिरदों दै रिंकिनि चेनेलावनो बुंबाय आं बाइकजों थांगोन आं ओमफ्राय गोबां जायगा कमल एक्टर आदानि जायगाफोरखौबो नुगोन थोड़ा सेम होता है ना आप लोग बाय का गासिखौबो आं लैंग्वेज बायहोखाबाय से दै गासिखौबो बाय गासिबनिसिमबो लाभ इउ ओमफ्राय आङो किस हरनो रोङा दे बिनि थाखाय निमाहा होनाय थाबाय थेंक इउ आंजों दसे लाइभआव फैनानै नोंथांमोना रायज्लायफैनायनि थाखाय मायाव थुयो मा खालामना मेंनाय आयु मा